दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जोङो जोंनि जिखिनि हाबा मावनायनि जि डाइरेक्सन बेखौ जोङो थिग खालामनानै लादों। गिबियावनो जे mission skill and quality education जे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि स्टुडेन्टस मटिभेसन, केरियार काउन्सिलिं बा स्टुडेन्टस माखासे माने फेलिसिटेसन बा स्टुडेन्टसफोरनि माने मोजांनि थाखाय टेलेन्ट सार्च एक्जामिनेसन बा स्टुडेन्टसफोरनि माने मोजांनि थाखाय मोनसे थासारि माने लाबोनो बिमा बिफाजों माने पेरेन्टसफोरनि मोनसे मिटिं बा गामियाव एवारनेस बा स्कुलाव एवारनेस मिटिं बा टिचार्स कनक्लेभनि बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबांथार फरायसाफोरखौ जोंनि हाबाफारिजों कानेक्ट खालामनानै फरायसाफोरखौ बोरै कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जोङो बोरै ग्र' जाहोनो हायो, डेभेलप खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। आरो थारैनो दिनै एसे एसे बिनि माने चेन्जेसआ डेभेलपमेन्टआ फैबाय थादों। थारैनो फैबाय थानाय समाव माखासे माने उसुबिदाफोर दङ, जे सरकारि भाबै जे उसुबिदाफ्रा माने सुफुंजायो, बे उसुबिदाफोरखौ सरकारा थाबैनो सुफुंनानै होयोब्ला, थोजासे फोरोंगिरि होयोब्ला बा नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार होयोब्ला बा नांगौ बायदि बेबायदि मोनसे थासारि दाना होयोब्ला माने निश्चय जे जोंनि बर' फरायसाफोरनि जिखिनि मोनसे सोलोंथाइनि मानदान्दा बेयो बिराद गोजौआव थांगोन। आरो नैथियाव जे जोंनि बड'फा मिसन फर स्कुल माने बड'फा मिसन माने सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रांखान्थि जौगानाय, जोंनि हारिमुखौ जोङो बोरै गेवलांसार होनो, रावखौ जोङो बोरै गेवलांसार होनो, जोंनि हा हुखौ जोङो बोरै रैखा खालामनो बा आइजो रांखान्थि बा जोंनि एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफोर जौ जुवा ड्राग्स बायदि मैया बेफोरखौ गामि आरो समाजनिफ्राय जोङो बोरै गैया खालामनो, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै मावबाय थादों। बे बाथ्राखौनो दिनै रायजो राजाफोरजों बेवहाय रायलायनाय जादों। आरो जों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सिगनेटरि अर्गेनाइजेसन एबसु, XNDFB बा UBPO आरो जायफोर दैदेनगिरि सिगनेटरि बिथांमोना जायफोर सरकाराव दङ, जोङो जयेन्ट रिपर्टनि गेजेरजों एकर्ड माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों। भारत सरकार, आसाम सरकारा मोनसे कमिटमेन्ट होदों, बिथांमोना कमिटमेन्टखौ लाखिनांगौ, नङाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माने आन्दलन जायखिजाया सम आरो थासारियाव जोङो खालामफिननो थाखाय जोङो थागथियारि आरो रायजो राजाफोराबो थागथियारि। दा बेखिनि बाथ्रा। BTR नि बारग' माने चिफ जे हाग्रामा महिलाया बिथांमोनजों जाय UPPL आनो जाबाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा सालायबाय थादों आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोना फरायसाफोरखौ गावनि माने गोबां खामानि खालामबाय थादों। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मा समाव मा बुङो बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो बिथांनि बुंनायाव कमप्लिटलि पलिटिकेल मटिभेटेड। बिथाङा नैबेबायदि टाइमाव एबसुखौ टारगेट खालामदों, एबसुखौ टारगेट खालामनानै रायजो राजाफ्रा जेन एबसुखौ गाज्रि मोनो बे बाथ्रानि थाखाय बिथाङा प्रपागान्डा सालायदों। बेवहाय बेयो कमप्लिटलि मिसा आरो भुवा। जे नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों आरो सरकारा थाबैनो जुदि बेखौ मावनानै होआबा आरो मावनानै होनायाव जुदि डिले जाबाय थादोंब्ला बेनि हेंथायैबो जोङो बाथ्रा बुंबाय थादों। नाथाय बे नङा जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा मोनसे सरकारखौ जोङो सालायदों बा बबेबा मोनसे राजखान्थियारि दोलोखौ जोङो सालायदों, बे कमप्लिटलि मिसा। बेबायदि फोरमान बेबायदि जेबो गैया। आरो बबेबा सरकारा दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा सरकार नङा, बबेबा राजखान्थियारि दोलोआ दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा माने दोलोबो जानो हाया आरो गावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा दोलो जाबोनो हायाखै। गथिखे बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोनो गोथो खालामनाय बियो मिसा माने प्रसार खालामनाय होननानै जोङो सानो। बिथाङा गावनि गोहो बेखौ मोनफिननांगौनि थाखाय बबे समाव मा खोथा बुङो रायजो राजाफ्रा मिथिखागौ। बेनि थाखायनो बेवहाय जोंहा गोनो गोथो जानो गैया। बिथाङा जाहैबाय माने हाथाय गनाय मोसा मासे, बिथांनि अरनायजों माने दा जेबो जाया। आरो बेजों लोगोसे नुदों साफा सानै सुबुंफोरा खिन्थु बर'नि गेजेरावनो थिसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा गोबां मोनथिनानै बिथांमोना गोबां बाथ्राफोर बुंदों, बेनि थाखाय मा बुंगोन बेनि बिथांमोननि? बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफ्राव गोबां खैदां खैफोद माने पुलिसनि माने बायदि मैया नासयनाय, खुंगिरिफोरनि बायदि मैया नासयनाय बा गावजों गावनि गेजेराव बायदि मैया माने नासयनाय बेखौ लोगो मोनबोजोब्बाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोजोबनो थाखाय गोबां माने सक्र'आ नाजाबोबाय, थेवब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हायाखै। आरो दिनै एकर्डखौ लानानै बा एकर्डखौ लानानै बा एकर्डनि माखासे दफाफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा सासे सानै सकल माने मानसिफोरा दिनै टारगेट खालामनानै नस्थ' खालामनो जुदि सानदोंब्ला बेयो मोगथाङाव माब्लाबाबो जानाय नङा। बाहेरानिफ्राय जेसेबां दिनसिम एबसुआ प्रेसार मोनगोन बे एबसुआ गाव थांनानै थानांगौनि थाखाय गोख्रोंसिन जागोन। जायफोर दिनै सोंखारिबाय थादों बिथांमोना एबसुखौ गोहोगोरासिन जानो थाखाय गोहो जगायबाय थादों होननानै आङो सानो। आरो बिथांमोना जायफोर माने जिखिनि बाथ्राफोर बुंबाय थादों आनप्रडाक्टिभ, बिथांमोननि बुंनायाव माने जेबो जाथि दानायनि एजेन्डा गैया, बिथांमोननि बुंनायाव हारि सिबिनायनि जेबो बाथ्रा गैया। आरो बिथांमोना दिनै माने मा होनदों सैमा फाग्लाफोर बायदि सोंदावबाय थादों। बिथांमोननि सोंनायजों जेबो फिथाइ थायनाय नङा आरो बिथांमोननि सोंनायजों बा बिथांमोननि बुंनायजों रायजो राजायाबो दैदेनजानाय नङा। दा बेखायनो जोङो। जोङो बिथांमोनखौ खुनु केयारबो खालामा आरो बिथांमोनखौ जोङो खर' सानायनिबो बाथ्राबो गैया बेखिनि। क्रिसमासनि बाम्पार अफार। उदालगुरि नोगोरनि शंकरदेब मिशन हाइ स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, एफ&एफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ, ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोननैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।